एडिटिं एमजे ना डीजे एमजे बे जुदि मानसिया मोजांब्ला मानो आसामाव हिनजाव मोनाखै बिनिलाय बिदि होनबाय मानसियानो रेजेक्ट मालखासि गुड मर्निं एवरीवन बरायबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे चेनेलाव बयखौबो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय टाइटेल आरो थाम्बनेलावहाय नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर जागायलांदिनि जोंनियाव दिनै एसे अखा हानो नागिरदों फुङाव ओरैबायदि बारहुंखा बारदोंमोन अखाया थाइफ्रिगासिनो दाबो दा जियानो हक मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांदोलाय दसेब्लाबो आरोना तो बयबो मिथिखानाय जोंहा मोननैसो आपडेट्स दङमोन तो बेफोर आपडेट्सआ मा जालांखो मिथिला जेरावनाखि जोंहा CM888 2.0 दङमोन ना निश्चय जायगा जायगा बेबायदिनो इन्टारभिउफोरा जाबाय जानांगौ नाथाय जोंनियाव जादोंना जायाखै दासिमबो मिथियाखै कल्सबो गैया आरो SMS बो गैया जेबो गैथ'वा जोंनि डिस्ट्रिक्टआवहाय फैदोंना फैयाखै नाथाय आलादा आलादा डिस्ट्रिक्टफोराव बेबायदि इन्टारभिउफोरा जाबाय नामा तो गोसोआव एसे सोंलु जानानै दङ आरो माब्ला जागोन तो एसे कुइसन जागासिनो जोंहा अनलाइनाथ' जानानै थांबाय नाथाय अरेला माब्ला जागोन ना गोबांफोरा एप्लाइ खालामदोंमोन जानांगौ फार्स्टनियावथ' मोनासै माखासे मानिया माखासेया मोनबाय आरो जोंहा नैबे 2.0 आवहाय दा सोर मोनगोन थगायगोन नामा मामाया बेवहायबो मा बुंबावनो एसे नेनोसै साननैसो ना तो आपडेट्सफोर मोनोब्ला लानानै फैगोन आरो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआबो बेनो 20 नम्बर इनस्टलमेन्ट जितुनाखि PM किसाननि रां तो बे राङाबो जोंहा थाबैनो हाबगोन आरो लासैनो बियो फैगासिनो दङ ट्रेन्डिंआवहाय तो 20 नम्बर इनस्टलमेन्टआबो हाबनो थांगासिनो मे मास सोलिगासिनो दं जुन नङाबा जुलाइ बे मास मोननैनि बिथोरावहाय फैसाया हाबगोन आरोना 2000 तो जों रेडि जानानै थायोब्लानो जाबाय तो गासैबो एकाउन्टफोरखौ थिगैनो लाखियोब्लानो जाबाय आरोना लेनदेन लाखियोब्लानो जाबाय तो बिदिब्ला रायजोफोर आपडेट्सआ बेनो बिखेक बेलेग जेबो आपडेट्स गैया आरो नुनो मोनदों आङो एसे थाम्बनेलावहाय होनानै होदोंमोन जेफोर MJ आरो प्रीतिनि सायाव जितुनाखि भाइरेल जानानै थांनाय भिडिअसआ दासिमबो माने जोबाखैना सोरबाया मिनि गाग्लाबदों सोरबाया इन्जय खालामदों सोरबाया इन्टारेस्टिं खालामदों रंजादों गोबाङा गोबां ना भिडिअसआनो भिडिअस जोबनो थाङाखै आरोना ओरैबायदि मोजां मोनो जोंनियाव बेफोरबायदि भिडिअ बा माबा माबिफोरा ओंखारबोयोब्ला बेखायनो रायजोफोर ससियेल मिडियायाव खुद आरो पार्सनेल बाथ्राफोरखौ शेयार खालामनायखौ टटेलि बन्द खालामनांगौ नङाब्ला नबां जाबां खालि बेखौनो लानानै ओरैबायदि माने खालामबाय थागोन ना दस्रा बेलेग जेबो खामानि गैला आरो स' खालि बेनोल'सै सोरबाया मिनिनाय सोरबाया इन्टारेस्ट खालामनाय ना खालि नोंनाय नोंनि हगारबायानो थागोन भाइरेल भिडिअ मोनोब्ला ना जियानो जाया मानो दा आं बारा बुंनो सानाखै नोंथांमोना मिथिनो मोनखादों सोर मा भिडिअ लाबोदों ना भिडिअसआ बेखिनियानोमोन जोंहा पार्सनेल मालायनि सिङाव बा गुबुननि सिङाव जोङो हाबनानै एथबां बाथ्रा बुंबाय थानो गोनां जोंहा जेबो गैया तो गावनि बिखुंथिं नांनाय मैलाखौ नुहुरा एसे गावखौबो सेभ खालामनानै लाखि नङाब्ला बांद्राय गोजौआव थांनो सानोब्ला मालाबा गाज्लिननोबो हागौ बिपदावबो गोग्लैनो हागौ आरोना तो बेखायनो एसे गावखौबो थिगैनो लाखियोब्लानो जाबाय बाराद्राय अस्थाद जाबा खिन्थु गाज्लिननाया खाटां तो रायजोफोर बेखिनियानोमोन भिडिअआ गोजोन्थों बाबाय बे जुदि मानसिया मोजांब्ला मानो आसामाव हिनजाव मोनाखै बिनिलाय बिदि होनबाय मानसियानो रेजेक्ट मालखासि
बेनिखायनो बे आसामाव हिनजाव मोनाखै बेनिखायनो बे जोंनि बेंगलाव वेस्ट बेंगलाव फैनानै हिनजाव लानो गोनां जादों 6 मास सिगां बलासिल বলে কইছিল না বলাছিল বলে কইছে না 6 মাস